भेरगाव लेब्रा हटेलनि बिगोमाया गोबाव बोसोरनिफ्राय नाजायै दिनै आबुं महर मोनहोबाय गंसे समायना हटेल। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगावनि सासे फालांगियाव जाखांफुनाय भेरगाव लेब्रा हटेलनि बिगोमाया गोबाव बोसोरनिफ्राय नाजाबोबाय थानाय डिमाकुसि बरंगाजुलि जायगायाव जोबोद समायना रमायना गंसे गोदान रेस्टुरेन्ट आरो हटेल बेखेवबाय। बे रेस्टुरेन्टआव ओंखामजों लोगोसे गोबां रोखोमनि जाग्रा मोननो हागोन। लोगोसे बिथाङा गोजान जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ थानायनिबो सुबिदा खालामनाय जागोन होननानै फोरमायदों। बे गोदान रेस्टुरेन्टनि मुंखौ हटेल लेब्रा होननानै फोरमायनाय जायो। बिथाङा 7 बोसोर सिगांनिफ्रायनो भेरगाव सारियालियाव बे लेब्रा हटेलखौ सालायबोगासिनो दंमोन। बेनि अनगायैबो दिनै डिमाकुसि बरंगाजुलि जायगायाव आरो गंसेबाव गोदान रेस्टुरेन्ट आरो हटेल बेखेवबावबाय। बे लेब्रा हटेलाव मोननो हागोन जेरै वेज एन्ड नन वेज, बड' थालि, इन्डियान, चाइनिज, बइल आइटेम्स, वेज एन्ड नन वेज आरो गोबां बर'नि जाग्रा आदारफोरबो मोननो हाबावगोन जेरै अनला, दाउजों सबाय, नारजि, नाफाम, साम', एम्फौ लाथा आरो गोबां जाग्राफोर मोननो हागोन। लोगोसे बे रेस्टुरेन्ट आरो हटेल बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बाहागो लायो आरो दावबायसा बर'आ लेब्रा हटेला तामुलपुर रडजों फैनानै सुख्लाय ब्रिज सेरनि आगदा लामा आरो अदालगुरिनिफ्राय फैयोब्ला आगसि फारसे जायो होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायो। बेनि अनगायैबो दावबायसा बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेरजों मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। जोबोद गोजोननाय मोनदों सासे जाखांफुनाय फालांगिरिया नैबे ओनसोलाव बे सुख्लाय बे ओनसोलाव जोंनो जोबोद गोनां जानानै दङ बेबायदि मोनसे मोजां हटेल आरो बेखौ बिथाङा 2 बोसोरसो नाजानायनि उनाव बेयाव हाबाय लेब्रा हटेल। अदेबानि बिथाङा थेलेबलेबै भेरगावनि जि टाउन दङ बे भेरगाव टाउनाव बिथाङा 5-6 बोसोरसो सालायबाय आरो बिनि एक्सपिरियेन्स मोननानै बिथाङा नैबे सुख्लायनि बे जा टाउननियाव बे लेब्रा हटेलखौ गोदानै एसे गिदिरहै बिथाङा बानायफैदों आरो दिनै बिथाङा बेखेवदों आरो बेवहाय बाहागो लाफैदों। आं गोजोननाय मोनदों। जोंनि लाइमोनफ्रा बेबायदिनो आवगायलांनांगौ आरो बेहाय जथेस्थ'खिनि सुबिदाया दङ। मानो होननानै बुङोब्ला 2 बोसोरनि नभेम्बर डिसेम्बर दाननि गेजेरावनो जोङो बरन'दियाव जि वाइल्ड लाइफ दङ बे बरन'दि वाइल्ड लाइफआव जोङो जिप साफारि खालामनो हानाय जोङो बेब'स्था खालामगासिनो दङ आरो बेयाव जिप साफारि जायोब्ला गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा बेवहाय बेरायनो फैगोन आरो बेरायनो फैयोब्ला बे बेरायनो फैनाय मानसिफोरनि थाखाय ओंखाम दैनि थाखाय हटेलनि गोनांथि जायो आरो बे हटेलनि गोनांथि जानायखौ नैबे लेब्रा हटेला सुफुंनो हागोन होननानै आङो फोथायदों आरो बिथांनि जि बे फालांगि खालामनाय बे जाहाथे आवगायलांबाय थायो आं बेखौ बिथांनो बेखिनि शुभेच्छाखौ जासियो। हटेलखौ दिनै बेखेवबाय बेसेबांसो केपासिटि जानो हानाय बनायदों? बिथाङा जागायजेननायावहाय गासै 11 खान टेबोलखौ जोङो नुदों। सा 44 खनसेयावनो सा 44 जन सुबुङा बेहाय जिरायनो हागोन, जिरायनानै जानो हागोन आरो ओरैनो बे ओनसोलाव बिथांनि हटेलनि ओंखाम जानाय जायखिनि आइटेम्सफोर बे जोबोद मोजां जायो होननानै सिनायथि मोनखानाय। दा आंबो खावलायगोन बे इउटि रडनि सेरावनो सुख्लाय दैमानि सेराव जि दलं दङ सायाव बे दलं सेरावनो अदालगुरिथिंनिफ्राय फैयोब्ला लेफ्ट साइड जायो आरो तामुलपुरथिंनिफ्राय फैयोब्ला सुख्ला दालांखौ बारनानै राइट साइडथिं एसे हाबबोबानो बे हटेलखौ मोनो। गतिके बे हटेलनि गासैबो आइटेमा जोबोद मोजां। आवगायनिफ्रायनो बिथाङा नाम खामायखानाय बे हिसाबै बयबो अनसायगोन आं बेखौ मिजिंथियो। बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बिथां फालांगियारि बिथांनो माबाफोर दासिम बिदि होथ'नाय जायाखै नाथाय जोंहा जिहेथु मोनसे रांखान्थि होनो हानायनि जोंहा बेबस्था दङ बे रांखान्थिनि बेबस्थाखौ जोंहा डिपार्टमेन्टनि जुगिदि बिथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हायो। नैबे बाजेटआव बिथाङा एप्लाइ खालामोब्ला आङो सहाय खालामनानै होगोन। दिनैल' नङा बे 8 बोसोर आगोलावबो आं हटेल लेब्रा होननाय भेरगाव हटेल मोनसे दङ आंहा। बेनि उनाव बेखौ रायजोफोरा मोजां मोननानै अनसायबाय थानायलाय आरो मोनसे बनायनो हाबावबाय दिनै सुख्लायाव बरंगाजुलि खोथायाव बेयावनो रायजो राजा नोंथांमोना आरो जुदि माबा खालामोब्ला दा
जानायल' आन्था खालामनो आरो थानायबो जायगा खालामना होनो हागोन बिनि आरो गासैबो बेयाव गेलेग्रा माबाफोरखौ उनाव लासैनो बारायगोन दा जिहेतु जानायल' आन्था खालामनाय जादों बेहाय आरो सानडेआव स्पेसियेल जागोन रबिबाराव देवबाराव बेहाय साम' लाथा एम्फौ गासै जोंनि बर'नि जानाय लोगोसे अनला मैगं दाउ सबाय हा बेफोरबायदि गासै माबानाय जागोन बेहाय आरो लोगोसे इन्डियान चाइनिसबो तन्दुरि आइटेम गासैबो माबा एरेन्ज खालामनाय जागोन आरो जोंनि बे जिथुनाखि जोंनि बे आगामि जायगाया जाहैबाय डिमाकुसिनिफ्राय 2.5 किल'मिटार बे थिग सुक्लाय होननाय मोनसे बरंगाजुलि खुथि बिथिं जुदि आरो माबानिफ्राय जुदि फैयोब्ला बरन'दि जाना फैयोब्ला बिथिं सुक्लायनि बे एसे माबाखौ ब्रिजखौ बारनानै बिथिं लेफ्ट साइडआव खोला मोनसे सिसि ब्लक दङ बेनो 50 मिटार फैबानो एसे हाबबानो मोनगोन आरो बेनि लिब्रा रिजर्ट डिमाकुसि होननाय बे मुङा जाहैबाय मा थांखि लानानै नैबे हटेलखौ बेखौ रायजोफोरा जिहेतु आंनि संनायखौ मोजां मोननानै गाहाम मोननानै जिहेतुनाखि आंखौ रायजोफोरानो थिखांनाय बायदि जादों मानो होनबा आंनि संनायखौ मोजां मोनदों होननायखायलाय आं आरो बेखौ मोनसे बानायनो हाबावबाय बेखौनो बर'नि मा आइटेमफोर लाबोयो बर'नि बेयाव सबाय मोनगोन बेहाय अनला दङ अनला बेनिफ्राय सानडे स्पेसियेल जागोन रेगुलाराव बयबो फैनो हानाय बायदि जेखुनु फैनो हानाय बायदि रायजो राजाफोरा मा खालामदों नोंथाङा दिनै गोदान हटेल मोनसे डिमाकुसियाव खुलिबाय रायजो राजाफोरखौ मोनसे खावलायनाय जि दिनै बयबो फैनानै आंखौ दिनैसिम हटेल लिब्रायाव भेरगायाव जेरैबायदि आंखौ बयबो मदद होदोंमोन दाबो बेयावबो आं डिमाकुसि बे लिब्रा रिजर्ट डिमाकुसि होननाय मोनसे खुलिनायाव बेयावबो रायजो राजानि आं अनसायनाय मोनगोन होननानै आं खावलायनाय थाबाय दिनै बेसेबांसो केपासिटि जानो हानाय दिनै खेबसेयावनो बेहाय जों 52 जन सुबुङा बेहाय खेबसेयावनो जानो हागोन जानानै जोबोद मोजां नांबाय बिथांनि हटेलाथ' आगोलावनो मुंदांखाखा जेराव भेरगावआव लेब्रा हटेल खुलिदों बेयावनो बिथांनियाव गोबां सुबुंफोरा जानो फैयो आरो जेराव मेराव थांग्राफोराबो हाबलांनानै जालाङो आरो बयबो मोजां होननानै फोरमायो आरो जोंबो जाबाय थाखायो दा बिथांनि बा बेयाव खुलिनाय भेरगावनिनो थागिबि बिथां रानु बर' बिथाङा नैबे रानु दैमारि बिथाङा नैबे सुक्लाय पिपल लिलि जेराव माने इउटि रुट बिनि नै साइडआव बिथाङा नै दिनै खुलिबाय जोबोद मोजां नांदों आरो जायगाया जोबोद अहल बहल गिदिर गोबां सुबुंखौ खेबसेयैनो जाहोनो हायो गारि लाखिनायनि परिबेसा मोजां आरो संनाय खुरनायाथ' जोबोद मोजांखा आरो दिनै बेयाव फैनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों जोबोद डिसिप्लिनै रानग्रा संग्रा नुनो मोनदों बर'नि मा आइटेमखौ बेयाव मोनजायो बेयावथ' दिनै गोदान हिसाबै बांद्राय नङा खिन्थु बेवहाय गोबांखौ मोनगोन होननानै जों मिथिनानै मोनदों दिनै जोंनो होदों मैथा गोखै होदों बोरमा बेदर अमा बेदर नानिफ्राय लानानै दालि आरो बेनिफ्राय ना बाथोन निरामिस सबजि बायदिसिना होदों बेवहाय बर'फोरनि बा जोंनि ट्राइबेलफोरनि जानाय बायदिसिना जाग्रा बेखौ बेवहाय मोनगोन होनना बिगोमाया बुंदों जों आसा फारिदों बिथिंहाय फैग्रा सुबुंफ्रा बेयाव हाबलांगोन बयबो फैनानै नायफैदों जेराव लिब्रा हटेल मुं होदों नैबे सुक्लाय दालांनि सेरावनो नोंथांमोना बयबो फैनानै जाफैदों आरो बेवहाय हयथ' लासैनो थानायनिबो बेबस्था खालामगोन होननानै बिथां बिगोमाया बुंदों होनाथ' मोजांसिन जागोन आरो खाथियावनो बेवहाय इक'लेन्ड खुलिनो थांगासिनो दङ फैगोन जुलाइ आगस्ट'आव बै दैयाव दुगैग्रा पुलिं मा होनना बुङो सुइमिं पुल बेखौ माने जागायगोन आरो बिगोमा बुंनाय बायदियै अक्ट'बराव गासै माने माबाखौनो पार्कखौनो बेवहाय बेखेवगोन होननानै जोंनो फोरमायदों आरो बे जानाय लोगो लोगो नैबे जोबोद मोजांसिन जागोन आरो माखासे रायजो राजाफ्रा नैबे लेब्रा हटेलाव जानोब्ला बबे रडनिफ्राय बबे रडथिं फैनांगौ बेयाव जुदि सोरबाफोर जानोब्ला सिनाय मोनाब्ला आं बुंनो नागिरदों बेजै रोङियानिफ्राय फैनानै नाग्रिजुलि तामुलपुर ओरै फैबाय डिमाकुसि रुट डिमाकुसि ओरै सोनाबानिफ्राय फैब्ला बेनिफ्राय ओरै सानजानिफ्राय उदालगुरि डिमाकुसि फैनानै डिमाकुसि आरो नाग्रिजुलि गेजेराव जिहेतु सुक्लाय दालां दङ सुक्लाय दालांनि खोलाहा गाले ससे हाबोब्लानो माने 50 मिटारसो हाबबोयोब्लानो मोनो आरो
बे लिब्रा हटेलखौ फैदो बयबो गोसोबादि जानो हागोन आरो गोसोबायदि जानो हागोन जिरायनो हानाय जायगा दङ पार्क बनायदों गारि लाखिनाय जोबोद मोजां जायगा बारहावाया मोजां फैनानै नायदो बेबायदि समायना जायगा मोननाय नङा नों टाउन बायदि माने गेला पसा मोनामफुंनाय बिदि जायगा नङा जोबोद समायनाखा आरो बिनि दैया स्राय स्राय बे सुक्लाय दैमायाव गोलैनानै थांखायो आरो जोबोद मोजां मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबादि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन